ओंखाम खुरनानै रेडि जाजोब्बाय नै गथ'फ्रा ओमफ्राय सासेया गाबज्रिबाबो खोनाया बेखौ हैसै आरोखि आं बेजोंहाय बेखौहाय र' बुजाबाय बियो एबार आंजों ओइ ओंखाम जानो खय घन्टा लेंहरखो आंलाय हा खयबार लेंहरखो नोंखौ ओंखाम जानो हा मा गाज्रि खोमाया खोनायाखै ओंखाम सुहाबजोब्बाय हा खोमाया खोनायाखै नोङो नै गोरबाय हाला जाजोब्बाय मानसिफ्रा दुनिया मानसिफ्रा नोंहा आय खयबार गाबज्रिहरखो आं नोंखौहाय ओंखाम जानो नोंखौ बें बेरे बेरे बे होनफैनांगौ ना माथो खयबार गाबज्रिहरखो मेंख' होननानै मबाइल सेरनायावल' दान्दा खोमाया खोनायो हा खोमायावल' खोनायो नोङो